खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा खलाबारियाव दाउ ब्रयलार फार्मनि थाखाय गं 15 गामिया जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। दाउ ब्रयलार फार्मनि मोनामनायजोंनो गं 15 गामियाव उन्दुनो जानो लोंनो जेरावबो सुख गैयै जादों होननानै बे समाव गोख्रों दाबि दैखांदों। आरो बे कक्राझार दतमा खलाबारियाव दाउ ब्रयलार फार्मनि खुलिनायाव ओनसोलनि थासारिया एबा ओनसोलनि बारहावाया एबा आबहावाया गाज्रि जानायनि थाखाय बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय गोख्रों सावरायनाय आरो गोख्रों हेंथा। थाबैनो बे खलाबारि ओनसोलाव दाउ ब्रयलारखौ बन्द खालामनांगौनि दाबि दैखांदों बिटिसि सरकारनिसिम। दिनैनि समाव बेफोरबायदि दाउ ब्रयलार फार्म खुलिनायाव गोबां ओनसोलाव जेंनाजों मोगा-मोगि जानायखौबो नोंथांमोना गोबां नुनो मोनबोदों आरो बेखौ लानानैनो गोख्रों सोमावसारदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय। बे समाव मख'थावना दि जे बे दाउ ब्रयलार फार्म खुलिनायनि जाहोनावनो फरायसालियाव खुगा फांथेनानैसो फोरोंनो गोनां जादों, सोलोंनो गोनां जादों दाउ ब्रयलार फार्मनि जाहोनाव। जानाय लोंनायाव सुख गैयै जादों होननानै बे समाव बाथ्रा बुंथिदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि वर्किं प्रेसिडेन्ट दावराव दैख्रेब नार्जारी बिथाङा। बेखायनो खलाबारि ओनसोलाव जा दाउ ब्रयलार खुलिदों बेखौ बन्द खालामनांगौनि गोख्रों दाबि दैखांदों। बे खुंगुरि खलबारि एरियानि गासिबो रायजो राजा आरो मानगोनां गावबुराफोर आरो लोगोसे बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावथिफोरखौ लालायनानै ओमफ्राय नैबे खुंगुरि एम इ स्कुलनि फोरोंगिरिफोर, छात्रफोर, ओमफ्राय खलबारि स्कुलनि फोरोंगिरि, ओमफ्राय जनता कलेजनि जेनेरेल सेक्रेटारि आरो लोगोसे बिनि मावफारिया फरायसा लोगोफोर बिसोर ज' जालायनानै जों दिनै मिटिं लिंनाय जाबाय। मिटिं लिंनायनि खारना बेनो जे नैबे जोंनि खुंगुरि खलबारि जायगायाव जायनाखि दाउनि फार्म खुलिदों बे दाउनि फार्मा बिराद गाज्रि गन्ध जायो, बिराद मोनामो, बिराद पलिउसन जाबाय, बियो मोनामनायजों थानो हालिया। दा बे मोनामनायनि थाखायनो दिनै बे खाथि खालानि गामिनि गासै 15टा गामिया एफेक्ट जादों दा मेजरलि। आरो बेल' नङा, बेनि बारा जेसेबां थाङो बे मोनामलाङो। दा 15 गामिया खोब माने गाज्रि एफेक्ट जाबाय। बिसोरो मोजाङै उन्दुनो हालिया मोनामनायनि थाखायनो। आरो बिसोरो मोजां बोथिसे माने ओंखाम मोनजालिया। एखमबा ओंखाम जानाय समाव गाज्रि बार थांसै, ओंखामा दोनथ'नांसै, बे रोखोम अबस्था जाबाय। ओमफ्राय लोगोसे आबाद मावनानै जाग्रा गोबाङानो बे जायगानि मानसिफ्रा आबाद मावनानै जानानै बाहेरायाव बिफां सायाव खोलो खोलो बार जानो फैयो, खिन्थु बार जानो हाया मोनामनायनि थाखायनो, बेबायदि अबस्था जाबाय। ओमफ्राय बे जायगानि लामा सेरजों सेरफांगुरि थांग्रा माने हान्था मेला खालामग्रा रायजो राजाफोर दं, बिसोरबो दिनै बेजों हान्था मेला खालामनो हाला, थांनो हाला। मोनामनाया ओरैबायदि उफुद्रुब, जेबो माने ओंखारनो हायि बायदि जाबाय। ओमफ्राय बे स्कुलनि जायनाखि खुंगुरि स्कुलनि माने टिचारफोर, फोरोंगिरिफोर, एम इ स्कुलनि फोरोंगिरिफ्रा दिनै खुगा मुथु मुथु गथ'फोरखौ लेखा फोरोंनो गोनां जाबाय। आरो गथ'फ्राबो स्कुलाव मोनामनायनि थाखाय माने खुगा मुथु मुथु दिनै थिग खालामनो गोनां जाबाय। बेसेबां अननाय। आरो जनता कलेजनि जायनाखि छात्रफोर, एथ' मोनामोनो, बिसोरनावबो बिराद मोनामै थानो हाया। आरो हस्टेलावथ' ओरैबायदि मोनामहैयो, बिसोरनावबो थानो हाया, बे अबस्था जाबाय। बे इन्डास्ट्रिखौ सोर फसंदोंनानै? दा बेखौ फसंनाया जाहैबाय बेखौ माने 2021आव बै समनि इउपिपिएल सरकार प्रमद बर'आ इन्डास्ट्रि गायसननांगौ होननानै बे हाखौ लांदों। हाखौ नांगौ होननायखाय रायजो राजाफ्राथ' इन्डास्ट्रि नांगौ होननायखाय आरो सरकारानो बिबाय जेब्ला बेखौ माने होनाय जाबाय। दा खिन्थु बेबायदि जे इन्डास्ट्रि जागोन रावबो बुजियाखै, रावबो सानाखैमोन। आरो सानदोंमोन मानसिफ्रा, हयथ' बिसोरबो बुंदोंमोन बेयाव इन्डास्ट्रि जायोब्ला साख्रि बाख्रि मोनगोन होनदोंमोन, खिन्थु सासेबो साख्रि बाख्रि गैया, एखे नट ए सिंगोल साख्रि सासेबो गैया, मोनाखै। दा दिनै बे जायगायाव मा मोनदों, बे फार्म खुलिनानै एक माथ्र दाउखि मोनामजानाय, दाउ मोनामजानाय, बेखौल' पलिउसनखौल' दिनै जों मोननो गोनां जाबाय। दिनै बेबायदि जायोब्ला जोंनि गथ'फ्रा बेमार जागोन, स्कुलनि गथ'फ्रा बेमार जागोन, दिनै फरायसालिनि गथ'फ्रा बेमार जागोन, मास्टाराबो बेमार जागोन। बे जायगानि एरियानि बोराय बुरि देहा जायफ्रानोखि मोजां बारहावा नांगौ, जायनि देहाखौ मोजां लाखिनांगौ, दिनै बिसोर बेमार आजार जागोन। थाम्फैया दिनै बांनो आराम्भ खालामबाय। दा गथिखे बे ओरैबायदि गाज्रि जाबाय, एखेबारे बे इन्डास्ट्रिया उथायाब्ला बे जायगायाव बिराद गिदिर गिदिर बेमार आजार जासिगोन, बेखौ जों दिनै नुनो मोनबाय। ओंखायनो जों मोजां सोलोंथाइ लानो हानाय नङा, मोजां गथ' जानाय नङा। बेखायनो जोङो बेखौ मिथिनानै दाखालि 20 थारिखखालि जोङो ज' ज' रायजो राजाखौ लानानै डिसिनोबो जों कमप्लेन होबाय। डिसिनो कमप्लेन होनानै डिसिखौ बुंनाय जाबाय जे नोंथाङा थाबैनो पलिउसन बर्ड बेखौ माबा खालामनांगौ, दायथ' नांगौ, बेखौ नायनो थाखाय नायबिजिरनांगौ। ओमफ्राय भेटेरिनारि डिपार्टमेन्ट बेखौ दायथ' नांगौ, बेखौ जों बुंनाय जाबाय।
आरो लोगोसे बे हाया लिगेलि सेंसन माने माबानाय जानाय जायाखै एलटमेन्ट होनाय जाना जायाखै इलिगेल नामा बेखौ नायनांगौ मानोना 6 सिडुल एरियायाव बे माने नोङो बे भिजिआर हाखौ बे जोंनि गामिनि रायजो जानायनि गेजेराव हा थानाय बेखौ नोङो अबेबा आसाम गभर्नमेन्टनि AIIDC नो नों होनो हाया आयेनाव बिदि गैया 6 सिडुलाव बिदि आयेन गैया आरो भिजिआर हाखौ खुनुदिन बाहेरानि मानसिनो हा होनो हाया बे आयेनखौ सिफायनानै मानो हा होगो दा दिनै बेखौ डिसिआ नायबिजिरनांगौ होननानै जों डिसि लिरना होदों दा डिसिआ दाबो खबर हरनाय जायाखै दा जों खबर लाबावगोन आरो बे मेम'रेन्डामखौ एखेनो आरो जों माने मुनमुन ब्रह्मनोबो जों बे जिथु इन्डास्ट्रिनि EM दा जों बेनोबो होनाय जाबाय दा बिथाङा मोनदोंना मोनाखै जों मिथिया खिन्थु बेनो जोङो वाट्सएपआवबो जों आं डाइरेक्टलि आंनो हरदों वाट्सएपआव दा बिथाङा जुदि बेखौ मोनबायबा नायबायबा बिथाङा दलरै थानो नाङा बिथाङा बुजिनांगौ बे जाम्बा जाम्बि गोरिब गुन्द्रा जे बिराद खस्थ' मोनबाय हां लानो हायि बायदि अबस्था जाबाय ओंखाम जानो हाला बेबायदि अबस्था जाबाय दा बे मेम'रेन्डामाव जों बेखौ लिरखादों बे गथ'फ्रा स्कुलाव फैब्ला खुगा मुथानो फैनांनाय फोरोंगिरिफ्रा खुगा मुथानो फोरोंनाय जों बाथ्राखौ गासैबो लिरखादों दा बेखौ मोनबायब्ला बुजिबायब्ला दिनै मुनमुन ब्रह्मआ दिनै बिथाङा सिरि थानो हाया खबर लाफैनांगौ खबर लानानै इमिडियेट मा जादों बेखौ तदन्त खालामनानै बे दाउ फार्मखौ उथायनांगौ बेजों जोंहा खुनु बेनिफिट गैया बे दाउ फार्मजों जोंहा जेबो लाब जायाखै मा लाब जादों जोंहालाय लाब जादों सोरबा इन्डास्ट्रि खालामजादों लाब जादों खिन्थु दिनै जोङो माने मोनामजादों भुगिजादों ओंखायनो जों बेखौ बन्द' खालामनांगौ दाबि खालामदों नोंथांमोननि दाबिखौ सरकारा गनायाब्ला नोंथांमोना मा राहा लागोन दिनै रायज्लायनाय जाबाय मोजाङैनो जोङो थाबैनो आरोबाव डिसिनाव खबर लाबोगोन आरो मुनमुन ब्रह्म बिथांमोनहा मा खालामदों खबर लाबोगोन बिटिसिआव दा जुदि जेबो खबर लायाब्ला खिफियाबो बुजाबुसि थायोब्ला जोंहा जेबो उफाय गैया आन्दलन बादै आन्दलन जागोन नङा रायजोफोर आन्दलन जागोन जों बेखौ दिनै रायज्लायनाय जाबाय ओमफ्राय दिनै रायज्लायनायाव बयबो स्कुलनि गथ'फोर ओंखारगोन ओमफ्राय जनता कलेजनि GS बेबो दिनै फैदोंमोन बिसोरबो बुंलांबाय आन्दलन जाबा जोंखौल' खबर जों गासैबो ओंखारजोबगोन जोंनि फरायसुला फरायसुलि ओंखारजोबगोन बे बाथ्राखौ बुंलांबाय गथे गोब्राब मोनसे आन्दलन जागोन जों बेखौ बुंनाय जाबाय आरो बे आन्दलन जायोबा दिनै दानि सरकार बिटि सरकारा गिदिर बदनाम जागोन ओंखायनो बे बदनामनिफ्राय बारग'नो थाखाय दिनै जिथु हाखौ प्रमद बर'मोना होलांबाय भुल क्रमे बे भुलखौ सुद्रायनो थाखाय हाग्रामा महिलारि बिथाङा बिटि सरकारा दा दायथ' लानांगौ सुद्रायफिननांगौ आरो सुद्रायनानै थाबनो बे दाउ फार्मखौ उथायनांगौ अब्ला बे बदनामनिफ्राय बारग'गोन आरो बेखौ जुदि खालामाब्ला बिराद गिदिर बदनाम जागोन आरोखि